ओरैबायदि जायो नालाय संख्रिखौ होबा बाबबा उसुबिदा जायो ओंखायनो होआसै नाङैबा एड खालामनानै जाजायो आरो लाखा खेबग्रानि बिनि देरसिना हेलो गुड मर्निं लोगोफोर दिनैहाय मोनसे गोदान ब्लग लाबोलायबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि एमएस अफ इउटुब चेनेलनिफ्राय खुलुमहरनाय थाग्रोबाय आरो नोंथांमोनखौ बोसोर गोदाननि बरायबाय जोबलायलायबाय दिनैसो गोदान ब्लग लानानै फैफिनदों आङो दा दिनैनि ब्लगा जाहैबाय एसे दुखुनि आरोखि माने थांनाय 11 जानुवारि खालि 11 जानुवारिथ' नङा 11 डिसेम्बर 10 डिसेम्बराव जोंनि गामिनिनो सासे बिदा गिदिर जानाय दाउमर बसुमतारी बिथाङा हरखाबै रुंसारि जानानै थांदों दा बिथांनिनो जे गोथार सारादु गोथार जिउमानि थाखाय सारादु खुंनाय बे सारादुआव जों थांगासिनो दं आरोखि दा नोंथांमोना भिडिअखौ नायदों ओइ आदा अमृत नों माबायदि गोथाव सङो पुरा एकदम मा नङाथाय ओमफ्राय नै संनाया गाव संदों जाहैदों एरनाया नै सोरबासो डाइरेक्ट खुबै बुंखायो मिथिबाय ना बरिया गोथाव जाहैदों आयु जन्द्र फन्द्रजोंथ' थावा नङा होमबा आयंना जों गामिनि कुकिं डिपार्टमेन्ट बिसोरो नै बिथिं हाग्रा डिपार्टमेन्ट आथिं हामायावनो एरबाय थाबाय नोङो दे लागाव लागाव एरदो आयु बेदरा बेदरा साखि जासिगोनलै बिथाङा ओंखाम हायग्रा गारसन हरखायल' हनै ओंखामखौ नैबे अमा थालिर फस्लाजों जागोन ओमफ्राय बेनिफ्राय नैबेयो दाउ अमा जायैफोरनि ओइ जाबायलै जानो हायि खालामलै बिसोर डाइरेक्ट जाखाबाय दा गोदोसो जों फैसा खनामोनलै बिरिल' खनोमोन फैसाल' मालायफोर फैसा खनोबादि बिरिसो खननानै लाखायोमोन दा सिङाव दा खनहर दे सिङाव दाना उन्दैफ्रा रावबो खनलालै ने जों खना जोंनिखौ हानत जों मानसिखौसो होथेदों बिदाया हुनाय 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 बावनासो बुंजोब्बाय
बासो गोसो थोदों औ बिराद नागिरफिनबावबाय नायलाय बिसोरो नागिरलायबावसो हनै मोनासै गैया मोनबाय मोनबाय मोनदों मोनासै नोंसोरो दे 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 मास्टार शेफ नों मा संदों टमेट' चाटनि बेसे गोथाव जाखो नों एरदोंल' दां स्टार्टिंनिफ्रायनो आंनो ब्रा फाग्ला स्टार्टिंनिफ्रायनो मानो ए दे दे संख्रिखौनो होआखै बियो नै माथो खोथाया आलदासो संख्रि होआखैबा थारमाने ओरैबायदि जायो नालाय संख्रिखौ होबा बाबबा औ उसुबिदा जायो ओंखायनो होआसै नाङैबा एड खालामनानै जाजायो आरो ए दे दे थिगैनो जादों कन्टेन्टआ नुवाखै जानाय होनबा बेजों हाया दाउ बेदर सावनानै नुवाखै जाग्रोबाय खाथ्राखा बेयो आथिं आइला बेयो नागिर नागिर जायो बेयो सोरनावबा आथिं गैया जै आथिं जनाय नुबाय होनबा बेनो साननानै लाखा खेबग्रानि बिनि देरसिना खेबग्रानि नामा बै हान्थुआ नायनानै बेसे गोथाव नुदों बेसे गोथाव बर्थमान पाब्लिकफ्रा बुंसिगोन बेखौ जानाय नङा होमबा दाहाय टेस्ट लासिगोन जिखुनु मानसिफोरना खुगानि सुवादा बेलेग बेलेग जायो नालाय औ औ औ दे जिखुनु दा टेस्ट लानोसै टेस्ट लानो नायदो औ औ जागोन जागोन अनला दाउ अमा बेदर नों रानदों जानायफ्रा प्लेटफ्रा आयु बै 12थासोआव बेना मोनसेल' नै मोननै आयु बे मोनबा नुवाखै जासिग्रा जोब बिसोरो होस मोनबानो गोर जायो नों थायाखै नों प्लेट मोनफियाखै नायलाय आयु मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा आयु देनजार जायोलै बिनि सोलायै नैबे नै जानाय नायलाय क्लाबाव मानसिया गोजि मलम जाग्रा बिसोरो गोजि मलम जोबनायनि आयु जोबनायनि गोजि मलम नैबेबो गोजि मलम जाग्राया गोजि मलम जाग्राया नै हेल' गुड मर्निं मैसो बाथोनानै आंना न' फन जहर